खुलुमबाय गिबियावनो टाइम्स नाउ बड'लेण्ड आर'नाइ रादाबनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरबाय। थांनाय 16/12/2021 बिस्थिबार खालि आंनि आफाया प्रेसार स्ट्रक जानानै रुंसारि जालांदों। नै दिनै आफानिनो सारादु। दा आं मा बुंबावनो, दा माने आंनि आफाया, आंनि जोनोमगिरि बिफाया दा सोरगोआव आलो गोजोननि जायगा मोनहैथों होननानै आं बेखौनो खावलायो। दा आफाया आंखौ आफानि अननायजोंनो आङो खाम दामनो, सिफुं दामनो, मोसानो रोंदोंमोन। आफाया आंखौ गोसो गोरबोजों मोजां मोननानै फोरोंदोंमोन। दा बे आफानि अननायजोंनो नै दिनै आङो हारिमु बिथिङाव एसेब्लाबो बयजोंबो नायजादों, अनफिनजादों। दा आफानि आत्माया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैथों होननानै आङो आरज गाबनाय जाबाय। दिनै आलुपारा गामिनि बारग' आफादगिरि रेन्जार नार्जारिनि आद्य श्राद्ध। बे सारादु सानाव जोङो बयबो आलुपारा गामिनि रायजो राजाफ्रा दुखु मोननायजों लोगोसे बे सारादुखौ जोङो गोसो होसारनानै जानो फैदों। मानोना बे बाबाया आलुपारा गामिनि मोनसे समनि सासे गागि दैदेनगिरिमोन। गामिखौ मोजाङै दैदेनबोदोंमोन। बिथाङा 6 बोसोर रां भान्दारि महरै बे आलुपारा गामियाव दङमोन आरो 6 बोसोरा गावबुरा हिसाबै दङमोन। बिथांनि अरिहनाया गोबांथार। हारिमुआव दङ, समाजनि हाबायाव दङ आरो अन्यान्यआवबो रायजो राजाखौ बयनिबो न'खरखौ मदद होबाय थादों। माबा मोनसे फांसनफोर जायोबा, माबा मोनसे फेस्टिभेल जायोब्ला खोब मदद होबोबाय थायोमोन। दा बिथांनि रुंसारि जानायाव जोङो जोबोद दुखु मोनदों। बे गामियाव बिथां फैनाया मा सनाव फैदों आं गोसोआव गैलिया, नाथाय आं बेखौ बुंनो हायो बे गामियावनो बे सेंग्रा समावनो दंफैयोमोन। सेंग्रा समावनो बे गामियाव थानानै जुलि जादोंमोन। जुलि जानाय समनिफ्रायनो बियो गामिनि हाबा हुखाफ्राव बाहागो लाबोदोंमोन, समाज दैदेननाय खामानियाव बाहागो लाबोदोंमोन आरो खननाय मुसुरनायाव बुंनो थाङोबा बेवहाय जेब्ला आलुपारा गामिया प्रथम खेबनि थाखाय बैसागु जाजेनदोंमोन, बैसागु जाजेननायाव बिथाङानो सासे मुंदांखा बाइन्डार हिसाबै गसंदोंमोन आरो बिथांनि दामनाय देनाया जोबोद मोजांमोन। दा बिथांनि गोमानायाव जों जोबोद दुखु मोनदों। जों दा बिथाङा हरखाबै जोंनि गेजेरनिफ्राय गोमालांबाय। बिथांनि थैनाया हरखाब बेमार आरो मेडिकेलाव लांदोंबाबो बिथांखौ बासायनो हायासै। इसोरनि अननाय, इसोरा जेरै गोसो एरै खालामबाय। दा जोङो बेवहाय दान्दिसे समनि थाखायल' फैखादों जिहेथु, बेनिखायनो इसोरा गोसो जानानै लांफिनबाय। अब्लाबो जोङो गामिनि रायजो राजाफ्रा बिथांनि हरखाब रुंसारियाव जोबोद दुखु मोननायजों लोगोसे बे आद्य श्राद्धखौ जोङो मोजाङै खुंफुंनो थाखाय फैदों। आनान गसाइआ बिथांखौ मोजां जायगा होथों। जेराव दंहैयो बावनो आनान गसाइआ मोजां जायगा होथों होननानै जोङो कामना खालामनाय जादों। बिथाङा ओरैनो गोबाव समनिफ्राय मोनसे बेरामजों नाख्रेबजानानै जिउआ हरखाब रुंसारि जादों होननानै बुंदों। बिथांनि रुंसारि जानाय बेरामनि मुंखौ बुंनो हागोन? आङो बेमार हिसाबै सिगाङाव खनसे खोनादोंमोन, अपारेसन जादों, अपारेसनाव हामनानै फैदोंमोन। दानियाव माब्रै एसेबां हरखाब बेमार जाखो आं बेमारखौ मोजां मिथियाब्लाबो माने मोनसे बार्थडेआव थांनो ओंखारनायाव गानफा जोमफा जानायावनो हरखाब गोग्लैनानै माबा जादों, राव गैयै राव गोमाजोबदों। बेनिफ्राय मेडिकेलाव लांनायाव माने माबानाय जायासै। सिगांनि बेमारा आं मिथिनायाव एडजेक्टखौ आं मिथिया, होमब्लाबो बे अपारेसन जानानै हामनानै फैदों। दानियाव हयथ' बेनाव प्रेसार स्ट्रकफोरबो जादों जानो हागौ। हयथ' मा होनो बे माबाया ओरैबो जादों होननानै फोरमायदों न'खरनि मानसिफ्रा। हयथ' बेनोबो जानो हागौ बेमारा। दा जोङो सेस्था खालामदोंमोन रायजो राजाफ्राबो, मा खालामनो इसोरनि इस्सा, बे गोमोरनानै थांबाय।